परबतजरानि देबिटला प्राइमारिनि सिङाव थानाय खोला सान्तिपुर स्कुलाव सानप्रति भजन खुंदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि देबिटला प्राइमारिनि सिङाव थानाय खोला सान्तिपुरनि स्कुलाव आसाम सरकारनि माखासे हाबाफारि बायदियै दिनै समप्रति भजन हाबाफारि खुंनायाव बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो फरायसा फरायसुलिनि बिमा बिफाजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजा नुजाथिनायजों फरायसालिनि सोमोन्दै सावरायनायजों लोगोसे बोथिसे आदार जादों आरो बे फरायसालिनि गोनांथि जानायफोरखौ सुफुंनो थाखाय थांखि लादों आरो फरायसालियाव नांगौ जानायफोरखौ इडुकेसनेल डिपार्टमेन्टजों सावरायनानै जौगानायनि खामानि मावगोन होननानै बुंदों। लोगोसे बे जायगानि लामा दालांनि बागैबो खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों आरो दान मोननैसोनि उनाव दालांनि खामानिखौ रि-एस्टिमेट खालामफिननानै खामानि मावनायनि खोथा होदों। आर्बान डेभेलपमेन्ट आरो इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि इएम मुनमुन ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै आबुङै मिथिना लानि। दिनै देबिटला भिसिडिसिनि सिङाव अर्थात परबतजरानि देबिटला एरियानि साउथ सान्तिपुर बे एमइ स्कुलाव साउथ सान्तिपुर एमइ स्कुलाव आङो आसाम सरकारनि माखासे कार्यसुचि इडुकेसन डिपार्टमेन्टनि माखासे कार्यसुचि जादों समप्रति भजन बयजोंबो गार्जेन पेरेन्ट आरो टिचार्सफोरजों जयैनो बोथिसे जालायलायनानै सावरायलायनायनि गथ'फोरनि भबिष्यतनि सावरायलायनायनि दा बाहाय आङो नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनसे मेमरेबल मोनसे डे जानानै थागोन बियो खारन उन्दै उन्दै गथ'फोरजों बेबायदि धरननि खाथिनिफ्राय बेबायदि बिसिनि अभाब अभिजग गार्जेनफोरनि अभाब अभिजग स्कुलनि अभाब अभिजगफोरखौ आङो खाथिनिफ्रायनो दिनै खोनासंनो मोननानै बेफोरखौ सुफुंनो थाखाय आङो माखासे दायबद्धतारे खामानि मावनायनि थाखाय आंबो थांखि लादों आरो गथ'फोरनि गेजेराव सफैनानै गथ'फोरखौ आङो एनकारेज होनो हानायनि थाखाय आरो बे मौकाखौ होनायनि थाखाय आङो स्कुलनि कर्तृपक्ष आरो गार्जेनफोरखौ आङो धन्यबाद जासिगोन आरो गथ'फोरनि भबिष्यतनि जिबन उज्जवल कामना खालामगोन आङो। सान्तिपुर एरियाया साउथ सान्तिपुर एरिया बिराद मोनसे रिमट एरिया थांनाय 5 बोसोराव आगोल माखासे लामा आरो दालां सेंसन जानाय दङमोन बे एरियायाव नाथाय इउपिपिएल सरकारा बे लामा आरो दालांखौ बन्द खालामनानै होनानै दिनै जोङो फान्डनि अभाब फान्ड गैयै जानायलाय बे लामाखौ जोङो थेवबो जोङो एबार बे बोथोरावनो जोङो अलरेडि सेंसन खालामखादों आप टु दालां ब्रिजखौ जोङो खालामनो हायाखै ब्रिजखौ रिकास्टिं खालामगासिनो दं रि-एस्टिमेट खालामगासिनो दं खारन 5 बोसोरनि आगोलनि एस्टिमेटमोन लामाया अलरेडि सेंसन जाबाय दालाङा जायाखै बे अखा बोथोरखौ बारनानै मास मोननैनि गेजेरावनो जायफोर खामानिखौ आखायाव लादों दायित्व लादों बिथांमोनहा टेन्डार बुनानै खामानिखौ जागायजेनसिगोन आरो बिराद रिमट एरिया आरोबाव बेनि बादैबो आरो बहुत उन्नति नांबावगौ गथ'फोरनि सुबिदानि थाखाय आरो बे स्कुलाव बाउन्डारि वाल गैया बेखौबो आं अनुभब खालामदों आरो फोरमायदों बे स्कुलनि फोरोंगिरिफ्रा बेखौबो आङो इडुकेसन डिपार्टमेन्टजों रायलायनानै बिथांमोननि स्कुल आरो फरायसालिनि मोनसे फरायजाथाव मोनसे परिबेसखौ लाबोनो थाखाय आङो आवगायलांगोन।